बग्रिबारि गुदि फरायसालियावहाय गुणोत्सव खुंनाय जागासिनो दङ। खालारा जाबाय 18/1/2023 बारा जाबाय बुधबार। बे समावहाय फोरोंगिरिफोरा उन्दै फरायसुलि फरायसामोनखौ आनजाद लागासिनो दङ। बेखौ आं फारियै नोंथांमोननो दिन्थिनो आखायाव लादों। फैदो बिदिब्ला बग्रिबारि गुदि फरायसालिसिम। Also known as Peacock Island. Bayangnya muat Corina Sumida Besutari. Mata apa ya? Ang baca apa ya? Ini rule number. Ang rule number 1. फैदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव लाखिथ'नोसै। उननि हाबाफारिखौ आं फारियै नोंथांमोननो दिन्थिनो होननानै समाय लादों। गाबोन आरो समफोर बेबायदिनो गुणोत्सवनि हाबाफारिखौ आं दिन्थिलांगोन। भिडिअखौ मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामदो, लाइक खालामदो, शेयार खालामदो आरो कमेन्ट होदो। थेंक इउ।